이빨이 대고 बेना हिन्जाव दंखायो थिखौ गथ' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजोंलाय मारै बियो नांगौबा थैगोन थेवबो बांगाल हौवाजोंनो थांगोन बर' हौवाया अननो रोंला नामा ना गाव गावखौ हिन्जावफ्रा सेफटि फिल खालामला बर' हौवाफोरजों सोंलु जानानै फैबाय रायजो राजाया फोरमायनाय बायदिब्ला दुखु गोनां बाथ्रा जे हौवायानो जाम्बा जाम्थाबाबो इसिबां अनोमोन नायो बेफोरबायदि खोथा भिडिअआ फुल प्लेटआव फैनो थांगासिनो दं बिनि सिगां नैबे आंनाव गोबां फैगासिनो दङ आं बेखौ रायजो राजानिसिम मिथिसारनांगोन रायजो राजाया थारैनो आं फरायनानै होग्रोनो गोसो जायो दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नैबे लेटारा इसु जानाय जोंहा इस्ट गहपुर आन्चलिक कमिटिनिफ्राय दा बेवहाय रां अनसुंथाइ मोननो थाखाय आर'जलाइ बेयावहाय गाहायाव लिरनाय दङ मोनफ्रोमबो मख'जानाय गामिफोरनिफ्राय थिखानाय रां 4,000 दा मा हिसाबाव खांनाय जादों नैबेखौहाय आं फोरमायनि नोंथांमोननो रां अनसुंथाइ मोननो थाखाय आर'जलाइ मानिनांगिरि गिबियावनो सानजा गफुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आफादारि गाहाम हामलायनाय जासिहरबाय गेदेरमा नोंथांनो फोरमायनो मोननानै गोजोननाय मोनदों गोलाव सम बर' हारिनि थामोनथा रैखाथिखौ नोजोर बोनानै आलादा रायजोनि थाखाय सोमावसारै सिगां समाव बर' हारिजों लोगोसे जालांनाय गोरोबथाफोरनि गेजेरजों जों बर' खुंथाइ गोहोनि सिङाव थानायनि खाबुखौ मोनाखैमोनब्लाबो 2020 मायथाइनि अक्ट'बराव जानानै थांनाय थामथि बर' गोजोन गोरोबथा दफा 3.1 नि गेजेरजों जों दिनै बर' खुंथाइ गोहो बिटिआरनि आवथायाव हाबफुंनायनि दरखं मोखाङाव सफैबाय मख'जाथावदि बे दफानि गेजेरजों थांनाय 2023 अक्ट'नि नैबे सेप्तेम्बर दाननि 12 अक्ट'खालि जानानै थांनाय आसाम रायजोनि केबिनेटआ जोंहा बेयावहाय गिबि खोलोबआव 41था गामिखौ बिटिआरनि आवथायाव थिसनबाय आरो माखासे मानि गामिफोरा हाबसनाखै बाव डाइरेक्टलि आं सर्टलि बुंलांबाय दा बेनिनो बिथांमोना आं सर्टलि फरायनो गोसो जायो जाय खामानिफोरनि गेजेरजों दिनै जोंनि माखासे गामिफोरा सोसनजाबाय नाथाय गोबाङा सोसनजायाखै दा बिनि थाखायनो बेखायनो जोंनि खावलायनायखौ मान होनानै बे गोनांथार हाबाफारिखौ सुफुंनायाव आफादखौ राङारि मदद होनो थाखाय सानजा गफुर दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय खर' गंलायनानै खावलायहरनाय जाबाय मोनफ्रोमबो मुं मख'जानाय गामिफोरनिफ्राय थिखानाय रां 4,000 गामि मोनसेयाव दा आंहाबो कुइसन सिखारदों गोबां रायजोआबो कुइसन सिखारदों दां बेखौ क्लियारिफाइ खालामना होबा मोजां जागोन जे सान्थि सुक्ति जानानै फैखानाय जाय दफायावनो थाखानाय गामिया हाबखानांगौ बाव फैसा खांलायनानै रायजोआसो बेखौ गामिखौ सोनांगौब्ला बोरै जानांगौ गोबांनियाव नैबे डाउट बा सोंलुआ थि सिखांदों बेखायनो गोबां हरगासिनो दं आंनो गामिया मख'जानाय गामिफ्रा गामि मोनसेयाव 4,000 खरि हरनांगौनि दुलाराय बर' फरायसा आफाद इस्ट गहपुर आन्चलिकनिफ्राय नैबे लेटारा इसु जादों दा बेयाव मा बुंनो सानो दा आंनो मिथिनो लुबैनाया बेसो नैबे बांगाल हौवाजों खारग्राया बबे गामिनि मिथिग्राफ्रा खिथाहरदो एसे आंनो आरो सासे मोनसे निउस हरबावगासिनो दङ 15 दिन जाबायनो गथ'आ मेचियरानो नङा उन्दै गथ' माइनर बांगाला लांनानै दंहैयो दा न'खरनि मानसिया आंनि कन्टेक्ट नागिरगासिनो दं होनदों ओंखायनो आं हरनो हागोन होननानै बुंहरदों आरो अबेनि खौरांखौ मोननोबो हागौ थ' नैबे नायलांदो थांबावगोनो बे हिन्जाव बांगाल हौवाजों इफादे देखो बेना हिन्जाव दंखायो थिखौ गथ' साथाम दं बेना हिन्जाव दंखायो थेवबाबो बर' हिन्जावजोंलाय मारै बियो मिस्ट्रि न' लुयो बियो चल दे जाथाव नाङालै जोंनि समाजा बुरा गाज्रि जाबाय नों मा सानखो बेनि सायाव नों मा बुंनो सानो जोंथ' गोख्रोंलि एक्सन लानांगौ बेफोरबायदि जाथायखौ जाहाथे जों जाहोन नाङा एसे दबथायनांगौ जाहाथे बेफोर गाज्रि बारहावाया जोंनाव जानो नाङा आरो दा बेनि थाखाय जों सुबिचार खालामगोन रायजो राजा ओंखारबोजोबबाय ग्लोब ग्लोब दसे उनाव जिरायसिगोन आरो हौवाखौ मा सानो नों कम्पानियाव दे मावहैयो ना होया जोंनि
हिसाबैथ' बेबायदि फैनानै मावफैद्रायनो नाङा फिसाइखौ बे फिसायासो बेस्रा दा कम्पानियाव थाहैनानै दुखु नांथाव बेस्रा जाया लोङा मानसि दा बेखौ खोनायोबाथ' दुखु मोनगोन बेबो निस्सय नंगौ हिनजावखौ दा बेस्रा लागोन ना गारगोन दा गाव मा साननानै कमेन्ट हरो बेखौ जों नेना थानांसिगोन आरो रायजो राजाफ्रा मा सावरायो रायजो राजाफोरनि जि डिसिसन बेजों सोलिनांसिगोन बियो उफाय गैया दे होमबा समाजाथ' गुबुंले जायोना दा बेखौ बुंनानै दोनथ'बाय आरो आं दे नै बेनो नायलाय अन्थाव बाथाव फिसाजो दं बिसि मोजां फिसाजो ओमफ्राय हौवाया कम्पानियाव खामानि मावनानै जि खस्थ' जाहैयो बे हिनजावखौ ओमफ्राय मा बे हिनजावनि बेबहारा मिथिगौनो फिसाइखौ थगायनानै बांगाल हौवाजों लाइन मारि खुमायो एफा सैमा बायदि खामानि मावना जाखायो फिसाइफ्रा सेस मान सनमान जाजोब्बाय बे गामिनि बर' हिनजावफोरनि मान सनमान जाजोब्बाय बे गामिनिखौ बियो बे सासे गाज्रिबाखि जों गामिनि हिनजावफ्रा गाज्रि जोबो नामा एफा मोजां फिसा दं लेखा फोरों हौवाया रानि बायदि जाखादों कम्पानियाव मावनानै बे आरो आलदा हौवाजों लाइन मारि नायलाय फिसाजो अन्थाव बाथाव आयै बर' समाजाव मा सोलिखोदो बिदि सावरायबाय गामियाव गामिनि गावबुरा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सावरायबाय दा मा बुंखो जों गामिना थानायाव लांसैनो बा बांगाल हौवाजों थांबावो नै आयौ दानिया मानि गाज्रि जाखोमोन जाम्बा जाम्बाबाबो बेसेबां मावनानै जाहोदोंमोन बेस्रा मा थांफागोन बांगालजों थांगोन ओइ माबाव थांदों अबाव थांदों नै नै मैयानि एक्टरा बेनो जाफ्लादों एकदम जाफ्लादों बियो नुवाखै वा माबायदि जाफ्लायो ओरै ओइ लांबाय नै हौवाखौ नै पुलिसफोर सफैबाय दाना हौवाया गारि सालायबाय लांसिगोन सिखावखौ